खुलुमबाय लोगोफोर आरो खुलुमबाय जोंनि रायजो राजाफोर आरो खुलुमबाय आं सिंनिख्रुइ गिदिर गोलाव मानगोनां बिथांमोननिसिम दिनै आं बुंनो रोङाबा फंनैसो आं बाथ्रा फंनैसो बुंनो सानदों। बे बाथ्रा माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोननिसिम आं मोनसे निमाहा बिनाय थायो। दिनै फिसा फिसा बाथ्राफोरावनो दिनै गासैबो दावराव दावसि सोलिगासिनो दं। माबोरै होनोब्ला आजिखालि मुगायाव गासै मबाइल जुग जायनो मोनो भिडिअ केमेरा शुट खालामो, फेसबुक इउटुब भाइरेल खालामो। माबोरै भाइरेल खालामो होनबा दिनै बिथांमोना गेदेर गोलाव जानानै दिनै बर' समाजखौ खुंदों थिगानो, जायनाखि दा जोंनि समनि बैसोनि मानसिफ्रा गोरोन्थिखौ सिनाय मोननानै माबे मिस्टेक नङा भिडिअ केमेरा शुट खालामदों आरो नागारदों। गोरोन्थिखौ मिथि मोनदों, बिथांमोननि सावरायनाय रायज्लायनायफोरखौ माखासे मिथि मोनदों। आरो दिनै आं बुंनो सानो आबसुनि आरो ओरै बिपिएल इपिएल आरो दिनै एनडिएफनि गासै खौसे जानानै दिनै बड'लेण्डखौ लाबोबाय। आरो बे बड'लेण्ड लाबोसेयावबो दासिमबो आरो एएनआइनि फिसा फिलौ गोसो सिं सिं गाज्रि मोनलायनाय दंबादैसो जों मिथि मोनो। माब्रै होनबा इउटुबाव नुनानै माखासे नायनानै जों माखासे गोसोआव मोनदां मोनो। नाथाय फिसा हादरखौ लानानै जों बिदि एसेयावनो एनायनि सोलिबाय थायोबा जोंनि बे बर' हादर एबा समाजा मा जागोन? दाखालि जानानै थांखांबाय बिटिसिआवल' मोननायनि दावराव, खावसे सनितपुर, बिश्वनाथ, गुफुर लखिमपुर ओरै साइड मोननैबो दावराव दावसि जानानै थांखांबाय। दा बेफोरनि फारसेबो दासिमबो मोजाङै गोख्रों खबरखौनो मोजां मोननायबो जायाखै। नाथाय होगोन मोनगोन लाफागोन होननायल' खोनायो। दाबो खाथांलि फिक्स गैया, नाथाय बुंनायल' रावल', नाथाय हसायै बांसिनानो मिथि मोना। नाथाय रायजो राजाफ्रा गोसोआव दुखु मोननानै दङ। आरो नोंथांमोननि सायाव दिनै आरो बिटिआर गोरोबथा जानायाव जथुम्मा लानाय नरेन्द्र मदिया जोंनि बे बिटिआर होनायाव मोनसे फोरमान होनो एबा गोजोननाय जोंनि बर'नि सायाव होफैनायाव नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव बाथ्रा होफैदों। आरो बिनि गेजेराव जोंनि बर'फ्रा माने पार्टिनि जान्थि, आबसुनि जान्थि आरो एनडिएफोरनि जान्थि बेफोरबायदि माखासे लानानै दावराव दावसि जादों। नोंथांमोना भिडिअखौ नाय। सोर लिडारफोर थिना? सोर लिडारफोर थिना? भलन्टियार लिडारफोर थिनबायबा भलन्टियार माने सोर लिडार? जिनिसा बेखौ गावबा गाव एरियानिफ्राय लाबोदों नालाय गथायफिननांगौ जायो। बबे समाव नङा थिलानाय जमा दं इउ पि नङा सोर थिना? ओंखायनोथ' सोर थिना? जायो आरो इउ पि पि एल निबो नोंसिनिबो दंखायो जिखुनु इउ पि पि एल आबो दा फोजाबो दं नायदो। नै गासिबो फ्लेगखौ बेवहाय दोनजोबनाय जादों। आरो बिसोरबो एबसुनि मथेबा बेवहाय माथ्र एबसुनिल' फ्लेग थानो मोनगोन, बेनि अनगायै रावनिबो थानो मोना, रावबो पार्टि दोलोनि थानो मोना। बिजेपिनिबो दङ, बिपिएफनिबो दङ, हाजार हाजार फ्लेग दङ बिपिएफनिबो। मानसिफोर आरो लोगोसे बे फिसा फिसौखौ लानानै जुदि नोंनि जान्थि बे जान्थि दोन, बे जान्थिखौ ला, बे जान्थिखौ दिखां, बे राव नङा। मोनसे बाथ्राया बेनो जे जोंनि गासैबो रायजो राजाफ्रा नुबोनाय समावथ' आबसुफ्रानो बर'फोरखौ बर'नि जेनेबा रायजो राजाफोरखौ लानानै आन्दालन खालामबोगासिनो दंखायोमोन। दिनै गासैबो रायजो राजाफ्रा मिथिखागौ आबसुनि माबाखौ। आरो दिनै आबसुआनो माने खौसे खालामनानै माने रायजो राजा खौसे खालामनानै आन्दालन खालामबाय। आन्दालन खालामनाय समाव माबे जान्थिखौ लादों बेखौसो आं मोनसे कुइसन सोङो। आन्दालन खालामनाय एबा स्ल'गान होनाय समाव माबे जान्थिखौ लादोंमोन? रायजो राजाखौ लानानै आबसुफ्रा स्ल'गान होनायाव माबे जान्थिखौ लायामोन? आंनो बे फिननायखौ नांगौ। बे स्ल'गान होनाया आबसुफोरनि फिरफिला जान्थिखौ लानानै स्ल'गान होदों। बिनि बाखि बिपिएल इपिएलनि जान्थि गैयामोन। बै समाव स्ल'गान होनाय समाव मोनबेसे आफादनि दंमोन दिनै बे जान्थिखौ लानानै स्ल'गान होनांगौमोन? दायो नायदो। आरो जाय बिथाङा बेखौ भिडिअ शुट खालामनानै फेसबुकआव आगारदों, उन सिगां एसे बुजिनानै नोंथाङा नागारनांगौमोन। दा नोंथांनि बे फिसा फिलौखौ भिडिअ शुट खालामनानै गासिबो बिथांमोननो एबा गासिबो रायजो राजानो दिन्थिना होनाया सोरनि गोरोन्थि? गावनि रायजोखौनो गोरोबनाय गैयै सिनायथि होनाय जायो आरो गावनि पार्टिनि गेजेरावनो नांलाय खमलायनिबो फैयो। नोंथांमोनानो मिथिबाय बा गासिबो रायजो राजाफ्रानो मिथिनानै दङ।
गासिबो पार्टिखौ खौसे खालामनानै दिनै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजनखौ लानानै फैबाय। दिनै जों गासिबो बर' खौसे जानानैसो जों गासिबो एना एनिखौ खोमाना दोननानै जों गासिबो खौसेसो जानांगौ। आजिखालि आरो रावबो जाम्बा गैला। रायजोफ्राबो जा खस्थ' मोनबाय दिनै फिरफिलाखौ लानानै बेफोरबायदि आरो दावराव दावसि। आरो मोनसे बाथ्रा फेसबुकाव आगारदों सासे सिख्ला आबसुनि सोमोन्दै मा बुजियो? बे सिख्ला आइजोआ जोनोमनिफ्राय माबे हादोराव दंमोन? आबसुनि हाबा मावनायखौ गाज्रि नुबोनाय, आबसुनि हाबा मावनायखौ मेगन सानाय, आबसुनि हाबा मावनायखौ गोरोन्थि हाबा नुनाय। आबसुआ गोसोखां आबसुफ्रा मा खामानि मावबोआखै, बर' हारिखौ माबोरै खौसे खालामदों खालामाखै। आरो आं खिन्थानो सानबाय बे निजोरा रामसियारि मा आबसुनि थाखाय लिरदों आरोना, बिराद दुखुनांथाव बाथ्रा। आबसुनि सक्ति नङा बे, आबसुनि सक्ति नङा बे बिटिआरआ एनडिएफनि सक्तिसो आरो रायजोफोर आबसुआ सैमासो। माखौ लानानै बिदि साननानै बेफोरबायदि लिरखो आरो मा बुजिनानै बेफोरबायदि खालामखो नोंथाङा नायो। सोरबाफोर गामिफ्राव नुबाय दङ बेखौ सों आरो सोंनाय फिननाय नागिर। बियो आबसुफोरखौ मा दुखु मोननानै दं आरो बेफोरबायदि फेसबुकाव मानो बारा खालामनो हमनाया। आरो लिरबावदों आबसुआ बर' हारिखौ गुबुन हारिनि आबसुआ बर' हारिखौ गुबुन हारिनि लिडारफोरनो फानो रायजोफोरा। बे निजोरा रामसियारिया राजखान्थिनि मा बुजियो? जोंनो दासिमहालागै जों राजखान्थिनि नामखौ जोंनो बांसिन दासिमबो जों बुजिबाङा। दिनै सासे आइजोआ राजखान्थिखौ मा बुजियो बेफोरबायदि कमेन्ट लिरनो? जुदि बुजिनाय दंबा फुल डिटेल्सखौ भिडिअ खालामना नागारनांगौ। मा बुंनो गोसो मा बाथ्रा दं। एसेनोसै। खुलुमबाय। जय बर' हारि।